जाबाय दिनैबो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा सानजा पार्टआव थानाय जे बावैसो बिटिआरआव जि गंब्रै गामिया हाबदों सताय नमाइल आरो बेजों लोगोसे एरारि लगा आरो बेजों लोगोसे दुबदुबि मानस्रि कसारि आरोबाव उरि लगा बिनि रायजो राजाफोरखौ लानानै दिनै बालिपारा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख'आव मेलेमजिबिफोरखौ लानानै सावरायमेल खुंदों आरो बे मेलेमजिबि मेलाव बाहागो लाफैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। मानो होननानै बुङोब्ला थांनाय गोलाव समनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि बर' हारिनि सिनायथि थामोनथा आरो रैखाथिखौ बिथा खालामनानै जि सोमावसारदोंमोन बै सोमावसारनायाव बे ओनसोलनि रायजो राजाफ्राबो अहरह नांथाबनानै बिथांमोना मालाबा समाव फुंनि 2-3 समावनो ओंखाम थफ्ला लानानै आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनांगौनि थाखाय आरो बै जि मिशन आरो बे डिमान्डआ जाफुंनांगौनि थाखाय बिथांमोना बाहागो लाफैदोंमोन आरो बेबायदिनो गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों बिथांमोना दुलाराय बर' फरायसा आफादनि जि 3थि फेजनि सोमावसारनाय बेखौ बिथांमोना गोसो गुदुङै बाहागो लादोंमोन। दा दिनै बिटिआरनि जि 5थि बिसायख'थि बेखौ लानानै फैबाय थानाय जि 5थि बिसायख'थि बेखौ लानानै दिनै सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जि मेलेमजिबि सावरायमेल बेयाव गोबां रायजो राजाफ्रानो गोबां सोंथि सोंदों, गोबां बाथ्रा मोनथियैखौ सोंनानै बुजिदों। दा बेबायदिनो सावरायलायनानै दिनै मोजाङै मोजां जानानै थाङो। दा दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादनाव सोंजों जे फैबाय थानाय 5थि बिटिआरनि बिसायख'थियाव सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा सोरनो भट होनांगौ होननानै। दा बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखा खालामनानै होनाय जादों जे सनितपुर जिल्लानि जे थांनाय गोलाव समनि बिएसि बिटिसि याव जे सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा न'खरसेबो सोजायाखैमोन। नाथाय सोमावसारनाया एखेनो सोमावसारनायाव बावसोमलायदोंमोन आरो गोबां मुंख्लंबो जादोंमोन। नाथाय बै मुंख्लं जासेयावबो बिएसि गोरोबथायावबो सनितपुर जिल्लानिफ्राय न'खरसेबो बर' न'खरा सोसनजायाखैमोन आरो बेबायदिनो बिटिसि जि गोरोबथा जादोंमोन जि बिटिएडि गोरोबथा जादोंमोन बै बिटिएडि गोरोबथायावबो सनितपुर जिल्लानि बर' रायजोफ्रा गोबां बावसोमदोंमोनब्लाबो आनखि गावनि आंगोफोरखौ खोमानानै लासेयावबो जे बे बिटिसि गोरोबथायावबो सनितपुर जिल्लानिफ्राय दरसेबो बर' गामिया सोसनजायाखैमोन। दा बेखायनो बिटिआर गोरोबथानि जि 3.1 गेजेरजों जि प्रमद बर' दैदेननाय बै समनि एबसुनि जि मिशन आरो भिजन आरो आथिखालाव प्रमद बर'आ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा जानायनि उनावबो बिथाङा सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफोरखौ जि दफानि 3.1 बायदि बिथाङा दिनै सोसनबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम बिनि थाखाय रायजो राजाफ्रा रोजा रोजा साबायखर बावहरदों आरो स्पेसियेलि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर' सारनिसिमबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा साबायखर बावदों आरो बिटिआरनिसिम मानाव गेदेर मुस्रि प्रमद बर' मानगोनां बिथांनिसिमबो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जोबोद साबायखर बावहरदों। मानो होननानै बुङोब्ला जि मोनसे सिमां जि मोनसे आसा बेखौ बै समनि दैदेनगिरिफ्रा जे सनितपुरखौ बिटिआरआव बड'लेण्डआव सोनांगौनि बाथ्राखौ जि गारनानै दंमोन बेखौ नाथाय प्रमद बर'आ बेखौ दिनै मोगथां खालामबाय। बेखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ बे सनितपुर जिल्लानि जि साननाय हनाय बेखौ दिनै मोगथां खालामबाय। बिनि थाखाय बिथांमोना दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर सरकारनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों आरो बेजों लोगोसे बिथांमोना बेखायनो फैबाय थानाय बिटिआर सरकारनि जि बिटिसिनि 5थि इलेक्सन जानो थांगासिनो दं, बिसायख'थि जानो थांगासिनो दं, बेयो फैबाय थानाय 22 सेप्तेम्बर खालि जागोन। दा बै बिसायख'थियाव सोरनो भट होनांगौ होननानै बिथांमोना जोंनाव गले गले सोंदों। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय रोखा बाथ्रा जाय सनितपुर जिल्लानि थांनाय गोलाव समनि डिमान्डखौ दिनै आबुं खालामनानै होबाय, जाय सनितपुर जिल्लानि दिनै जि हानि जेंनायानो बयनिख्रुइबो देरसिन जेंनामोन सनितपुर जिल्लायाव, दा बै जेंनाखौ दिनै सुस्रांनानै होबाय। दा बिनि थाखायनो बै इसुखौ मावनायनि थाखायनो आरोबाव मर बेयाव गामिफोरखौ बिटिआरआव सोसननांगौनि थाखाय आरोबाव जि सनितपुर जिल्लानि जि हा हुनि जेंनाखौ जे 100% जाफुंनांगौनि थाखाय जाय हानजाया जाय सरकारा मदद होदों बै सरकारनो फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव बिटिआरनि बिसायख'थियाव जे भट होनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद सनितपुर जिल्ला आरो जों जथायै रायजो राजाखौ खावलायनाय जादों। नोंगौ साननैसो सिगाङाव बिजेपिनि जि स्टेटनि जि आफादगिरि दिलीप शइकिया मानगोनां बिथांनो जे बै समाव एमपि इलेक्सन समाव मानो एबसुआ भट बिनानै होदोंमोन होननानै दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों गुबुन गुबुन निउस पर्टेलनि गेजेरजों गोबां मानसिफ्रा बायदिसिना बानसावलाबायबाय थानाय जादों। दा बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै रोखा बाथ्रा बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि थाखाय आरो गुबुन मोनसेया जाहैबाय थांनाय 10 बोसोर जि क'क्राझार लकसभा समस्तिखौ जि बिपिएफनि समाव जि खोमानानै लाबाय बै मोननै एजेन्डाखौ लानानै दुलाराय बर' फरायसाफ्रा थांनाय लकसभा समस्तियाव जे बिजेपिनो भट होनांगौ, दिलीप शइकियानो भट होनांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदोंमोन। मानोना थांनाय 2019 मायथाइयाव बिपिएफनि सरकार थानाय समाव बिथांमोना नाङा फाङा उदालगुरि आरोबाव दरंनि बा मंगलदैनि
जे बर' रायजो राजाफोरखौ बेखौ बिजेपियाव भट होनांगौ होननानै बिथांमोना सिगांग्रो बुंदोंमोन नाथाय बै समाव बिथांमोननि बाथ्राखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा अदालगुरिनि रायजो राजाफ्रा मंगलदै ओनसोलाव थानाय बर' रायजो राजाफ्रा बिजेपिनो भट होदोंमोन नाथाय बिथांमोना बै समाव बिजेपिनो भट होसेयावबो नाथाय बिथांमोना क'क्राझार लकसभा समस्तिखौ उदां खालामनो हायाखैमोन दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि गासैबो दफाफोरखौ आबुङै मावफुंनांगौनि सार्थआव आरो गुबुन मोनसेया जाबाय 25 लाख बर'फोरनि जि साननाय हनाय बेखौ भारतनि जि 543 जि एमपि लकसभानि जि सिट दं बैयाव सासे बर' फिसाया थांनानै बर'नि जि जेंगोना सुस्रांनांगौनि थाखाय जि बाथ्रा बुंहरनांगौनि थाखाय बिसिबिजों मोनसे स्टेन्डार्ड लेभेलनि मोनसे एग्रिमेन्ट जादोंमोन दा बेखायनो बै एग्रिमेन्ट लेखायै जोङो दरं आरो अदालगुरियाव जों बिजेपिनो भट होनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदोंमोन आरो बिथांमोना बिजेपिया नोङो क'क्राझार जि लकसभा समस्ति दा बैयाव जि जयन्त बसुमतारी मानगोनां बिथांखौ देरहाहोनो थाखाय बिथांमोनाबो खामानि मावदों आरो बे लेखायैनो जों मोननैबो समस्तियाव क'क्राझाराव जोङो लकसभानि थाखाय जोङो एमपि हिसाबै जों जयन्त बसुमतारी मानगोनां बिथांखौ जों देरहाहोनो हादों आरो बेबायदिनो दिलीप सयखियाखौ जोङो दरं अदालगुरिनि बर' रायजो राजाफ्रा भट होनानै खौसे भट होनायनि गेजेरजों जों देरहाहोनो हादों आरो बे सार्थनि बे मोननै सार्थखौ लानानैसो दुलाराय बर' फरायसा आफादा एमपि इलेक्सनाव बिजेपिनो भट होनांगौ होननानै बुंनाय जादोंमोन।